हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ, जोंबो मोजाङैनो दङ। दामानि खामानि बिराद थानायनि थाखाय जोङो भिडिअफोरखौनो लाबोनो हाथ'वाखै। जेरावबो बेरायनो थांनाय गैया, जे मानाय गैया, माने खामानियावनो बेस्थ' आरो बेनिखायनो दामानि जों एकदम भिडिअफोरखौ लाबोनो हाथ'थाराखै आरो नोंथांमोना साननो हागौखि मा जाखो भिडिअफोरखौनो दामानि लाबोथाराखै माथो होननानै नोंथांमोना नेबाय थानो हागौ आरो सानबाय थानो हागौ नोंथांमोना। बेनिखायनो दिनै एसे क्लियार खालामना होखानोसै आरोना। दा बर्थमान जोंबो बिराद मोजाङैनो दङ, नोंथांमोनाबो मोजाङैनो दंखायो जानांगौ। जोंबो बिराद मोजाङै दंथ'यो आरो दामानि बर्थमान। ओमफ्राय मोनसे खोथाया बेनोदि जोंना टिकेटआ दाबो जाथ'वाखै, बिनिया थांनो नागिरनाय आंनि हिन्जावनिया दाबो टिकेटआ दाननो मोनथ'वाखै आरो सेलारि जाखांनायनि उनावसो टिकेटखौ दाननोसै। डेटआबो बिनिया थांनाया सोलायसिगोन, माबायावनो थांनो नागिरदोंमोन एप्रिलनि 15 तारिख बा 14 तारिखआवनो थांनो नागिरदोंमोन, ओमफ्राय दा मेआवसो जासिगोन आरो दा थांनाय जाथ'नाय नंला, मेआवसो थांसिगोन। मेआव थांनानै मेनि मा होनो 1 तारिख हजोंहाय इलेक्सन दङ ना मानो, चिराङाव खय तारिखआव जायोथाय इलेक्सना, नोंथांमोना खेबसे खिन्थाहरबानो जाबाय। बे इलेक्सननि थाखायसो थांनो नागिरदों आरो बै सासे लोगोआ, ओमफ्राय आंनि हिन्जावनिनो बिदा जाखायो आरो, ओमफ्राय बेजों थांगोन नालाय। इलेक्सना 7 तारिख ना बेसेबाङाव दं होनदों बे मेनि, चिरां डिस्ट्रिक्टआव खेबथाम जायो नालाय जोंनिथिं आसामाव। मोनसेया एप्रिलाव दङनो, ओमफ्राय एप्रिलनि 20 तारिख ना बेसेबाङाव दं होनदों मोनसेया, ओमफ्राय मोनसेया जोंनिया चिराङा 7 तारिख ना मा होनदों, आंथ' क्लियार मोनथिया, नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय। आं थांथ'ला आरो बे हिन्जावआल' थांथ'सिगोन। दा खामानियाव दंहैयो, बेबो खामानि मावगासिनो दं दासान्दि, गावनि देहाखौ लानानैबाबो एसे खामानिफोरखौ मावदों आरो माने गिलिर खामानि नङा नालाय, ओरैनो फिसा फिसौ कास्टमार एटेन्ड खालामनायल' गिलिर बुस्थु थिखोनांगौ गैया, ओमफ्राय सिरियाव गाखोलाय ओंखारलाय बेफोरबायदि गैया। बे गाहायावनो ग्राउन्ड फ्ल'रावनो थानानै कास्टमार मा नायो बेखौ देखायफानांगौ आरो, बेखौ लानो ना बैखौ लानो बेफोरबायदि देखायफानांगौ आरो ना, बेनोसै आरो बेनोखि खामानिया। ओमफ्राय दा बर्थमान टिकेटआबो जाथ'वाखै बिनिया, बे कनफार्म जाबासो लोगोना दानबाय होननानै बुंदों आरो, ओमफ्राय जोंनिया दानथ'नो मोनाखै आरो 2 तारिखनि दानगोन ना 1 तारिखनि दानगोन, जायखिया मेआव थांगोन बिसोरो, मेआव थांगोन। ओमफ्राय आंहा थांनांगौआथ' बिराद गोबाव दंथ'यो, दा थांला आङो। गैयाबाबो आं अक्ट'बर, नभेम्बर, डिसेम्बर, नभेम्बरफ्राव थांनो हागौ, आंबो अक्ट'बर बा नभेम्बर बेफोराव थांनो हागौ आरो। नोंना मोनसे खामानि, गोनांथार खामानिखौ लानानैसो थांगोन, नोंथांमोना मोनथिखाबायानो जानांगौ ना, बे खामानिखौ लानानैसो आं थांगोन आरो, नङाबा आं ओरैनो थांथ'नो हाया। ओजोंहाय न'आबो आंना बानायगासिनोसो, न'आ दाबो कमप्लिट जाथ'वाखै, बानायगासिनो दाबो गोबां दंबावो, थिं होबावनांगौ दं, ओमफ्राय गाहायाव इथाफोर होनो सानदोंमोन, बेफोरखौ मा जायो, बेफोरखौ होनो हाथ'गोना हाथ'ला, हाथ'वाबो ओरैनो जाब जुब थौथाफोर दोथाब होलाबायनोसै। इन्जुराथ' जोंना थौथाफ्राथ' मेरलाखा, जोंनियाथ' हादानावसोखा नालाय, हादानाव थौथाया मेरला मोनो आरो, बाथामाबो हा होबानो मोनो, हा होनांगौल', ओमफ्राय इथाफोरखौल' बायनांगौ। पुस खुन्थियाफोर गायखांजोब्बाय, गोजौआव बाथाम दोथाबजोबखांबाय, ओमफ्राय दा मोनसे मा थिं दोनांगौ, इन्जुर दोनांगौ, बेल'सै आरो दा बे दंबावो आरो जोंना खामानिया। ओमफ्राय दा बे थांनायनि उनाव, आंनि हिन्जाव थांनायनि उनाव न'खौ दानोथ' कमप्लिट जाखानाय नंला, बे थांनायनि उनावसो कमप्लिट जाहैखासिगोन आरो। जों सानदोंमोन बिनि सिगां सिगां कमप्लिट जायोबा बिराद मोजां जागौमोन, नाथाय गैया, हाया। मानो होनोबा गोबां प्रब्लेम थायोना, ओरै नायोब्ला ओरै जाया, ओरै नायोब्ला ओरै जाया। हासिगौमोन दाखालि बे हस्पिटालाव ओरै थांनायावनो, बेयावनो गोबां खरसा जाबाय आरो, बेनि थाखायनो दा थिंखौ बायनो मोनथ'वाखै, एसे नेबावनोसै, मास मोननैसोनि उनाव कमप्लिट खालामसै आरो लासै लासैनो खामानि मावनानै। दासो एसे माने राफोद मोनहांदों आरो ना। सिगाङाव हस्पिटालाव थानाय समाव ओरैबायदि दुरबल जाबायमोन आङो, बुंजाला आरो। ओंखामानो माने सानसे सप्तासे गाहाम रानिं मोनजायामोन आं हस्पिटालाव थाबा, ओमफ्राय बिराद दुरबल जाबायमोन आरो बे समाव, बुंनाङा आरो। थै होनानै मानानै थैखौबो आङो खेबनै खेबथाम बख'नांदों नालाय बे आंनि देहानिफ्रायनो, बे समाव बिराद दुरबल जादोंमोन आरो। सानसेखालिलाय ओंखाम माने थै हैनो थांनाय समाव, थै टेस्ट खालामनायाव बेसेबां थै दङ, थैनि पइन्टआ हौवाफोरनिया 14निफ्राय 16सिम थानांगौ नालाय, ओमफ्राय
नायहैबाय आरो टेस्ट खालामहैबाय बेसेबां दङ नाम लिरजोबखाबाय फर्म फिलआप खालामजोबनानै सिङाव हाबहैबाय हाबनानै टेस्ट खालामनानै नायबाय थैया गैया खर'आनो जालामोन आंना बे गोरलैनो होनांगौ समाव एकदम आर्जेन्ट नांथारगौ थैयाबो ओमफ्राय ओरैबो मोना मा खालामनो ओरैबो जाया ओमफ्राय मानसि नागिरबायबाय आं ओरैबो ओरै नागिरबायबाय ओमफ्राय बाव मा जाखो आंजों बिराद मोनसे गिदिर प्रब्लेम जादों आरो बिराद गिदिर प्रब्लेम मानो होनोब्ला बे मानसिखौ आं सिनायामोन आरो बे मानसिया माने बावनो थाबाय थाखायो खोमा फैसा लुथिग्राखा खोमा बेजों रायलायबाय आङो जेनेबा बिदि मानसि दं नामा होननानै मानसिया दङ आंनो होनो हायो होननानै बुंबाय आरो बे थैखौ दाना मा जाखो मिन्थिगौ ना होनो हायो होनना बुंबाय दाना नाम लिरखांनानै माखांनानै बेयो मा खालामहैखो आखायावल' फिसाल' थै माबा खालामनानै जाबाय होननानै फैबाय आरो जाबाय थै होखांबाय ना आंखौथ' हाबहोआ नालाय जाय थै होग्रा बेखौल' हाबहोयो नालाय हाबलांनानै जाबाय होनना बुंफैबाय आरो बे ओमफ्राय दाना फैसाखौ बिबाय बियो आंनाव बेसेबां होननानै जेन'बा आंबो होजोबखायाखै आरो बियो 5,000 बिदोंमोन 5,000 बिनायाव आं बेनो 1,000सेखौ होग्रोदोंमोन आरो 1,000से बे 1500 बिथाबथारदों होननानै 1500 लांबाय बे 1500 लानानै दा दसे उनाव बे थैनि माबाया मोनबा माखासेखौ लाजोबसै होनना बुंबाय दाना मा जाखो बियो ओंखाम जानोसै थ' थांनोसै होनबाय सानैजों थांबाय दाना आं ओंखाम जाबाय गावहा हासुहैनो आं होननानै हासुहैनो थांनाया गैया आरो बे खारबायसो मानो होनबा बे थैखौनो होखायाखै नालाय ओरैनो थांनाल' फैदों बेयाव बिदि जादों आरो हस्पिटालाव थानाय समाव बिराद प्रब्लेम जादोंमोन आं मिथिगौ ना ओरैबायदि आरो दा एसे मोजां देहायाव फैफिनबाय आरो लासै गावनि देहाखौ गोख्रों मोनफिनदों आरो जोंना नैबे फैनो गोनां जोंनि माबाया फैबावोब्ला आरो देहाया थागद जाबावसिगोन गोख्रों जाबावसिगोन आरोना एसे देरसिनबावसिगोन देहाफ्रा राफोद जाबावसिगोन दा बेनोसै बेहाबो लोरबां देहाखौ लानानै मावहैगासिनो दं बाराबो मावहोजाला नालाय खामानिफोरखौ बिदि गिलिर खामानिफोरखौ मावहोजाला बेनिखायनो थाब थांनाया मोजांसै आरो आंबोथ' दानो थांनो हाफाया नालाय बेनिखायनो हजोंहाय थांनानै एसे बयबो फेमिलिफोर दङ फेमिलिफोरजों एसे थाहैथोंसै ज'नो इन्जेक्सन लानांगौ मानांगौ दं बाहायथ' माने इन्जेक्सनानो होआ खालि मुलि जानायनिल' हरदों ओमफ्राय दा 5 तारिखआव नैबे 5 तारिख फैगोन 5 तारिखआव एप्रिलनि 1 तारिखआव खेबसे चेकआप दंबावो आरो चेकआप थांबावनांगौ दं बे चेकआपआव मा होयो बिसोरसो आरो बे सिगाङावलाय बुंदोंमोन आरो इन्जेक्सनफोरखौ बावनो लायोमोन नामा होननानै जों बुंदोंमोन लागोन होननानै ओमफ्राय दा जेबोखौनो बुङासै आरो बिदि जादों दा बे मोनसे दंबावो थांबावनांगौआ मुलिफ्राथ' दा मोजाङैनो जादों नै जागासिनो दा बिराद जागासिनो नङाबा जाथारामोन बेफोरबायदि मुलिखौ आं बुङैसो जायो नङाबाथ' जानो आरो बावलायलाङो नामाबा बेना मुलि जानोनो थ' लोगोफोर जोंना खबरफ्रा बिदिनोसै आरोना मोजाङैनो दङ गासिबो कमप्लिटलि मोजाङैनो दङ नोंथांमोना माबोरै दङ कमेन्टआवल' कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय गोदानै फैनाय बा गोदानै भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरो अननानै फिसा स्मल हेफाजाब जोंनि थाखाय हेल्प नांगौ बेनोसै साबस्क्राइब नांगौ नोंथांमोननि लाइक आरो ओमफ्राय मा नांगौ शेयार नांगौ बेनोसै आरो नोंथांमोननि अननाया बेनोसै जोंनि थाखाय देरसिन अननाय बयनिख्रुइबो देरसिना बेनोसै कमेन्ट लाइक ओमफ्राय शेयार साबस्क्राइब मोनब्रै खामानिखौ नोंथांमोना मावना होबानो जाबाय आरो बाय बाय